खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना नायदो समबारुनि ब्लग चेनेल। नै बेयो जाहैबाय अतुल टार्नेल रतां होननाय जायगायाव दं। बे हाजो सिंजों माने लामा बानायनाय। बे लामानि गोजाना जाहैबाय 8.2 किल'मिटार गोजान। बे लामाजों थांनाय समाव माने हां लानो एसे हाया मोनदों। खिन्थु जोबोर सिदा लामा इयो, माने बेसेबा हाजो बारस'नानै फैनाय बायदि जायो। 8.2 किल'मिटार गोजाना बहुत गोजान जायो। अन्नानै नोंथांमोना नायदो भिडिअखौ। अक्सिजेन गैया लोगोफोर, दा हाजो सिं नालाय बार हाबनो जेबो सुबिदा गैया। बेखायनो अक्सिजेना जोबोर खम, हां लानो हानो एसे बोरैबा मोनो। दा आरो मा खालामनो, इमान गोजानबाबो उपाय गैया। खमसे खम 14 मिनिटसो लायो, खिन्थु आं सर्ट भिडिअ खालामबाय। आं नुजानो हाया मानोना आङो ड्रेस गानदो, बेनिखायनो नुजानो हाया। फैनानै बाहेराव मोनफैबाय जोङो। बे बाहेरनि नुथायखौ देखायबाय नोंथांमोना नायदो। बेनो आरो बाहेर, माने टार्नेलनि बाहेरनि नुथाय बियो।